खुलुमबाय। आंनि मुङा थरायना अनसुमै बसुमतारी, जिल्ला बाक्सा, बियाब नयाबस्ति। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै बिजाबनिफ्राय नैथि दिंखननि थाखाय बिबुंथि होनाय बादायलायनाय हाबाफारियाव बिबुंथि होनो आंबो थियारि जाबाय। आंनि आयदाया जादों माइनाव फोरबो। माइनाव फोरबोआ जादों गोदो गोदायनिफ्रायनो बर' सुबुंफोरजों फालिजाबोनाय बोसोरनि थामथि फोरबो। बे फोरबोखौ जों आसिन दाननि जोबथा खालारनिफ्राय जागायनानै खाथि दाननि 1 खालारसिम फालिनाय जायो। आसिन दाननि जोबथा सानखालि मोनाबिलि सान हाबनाय लोगो लोगोनो बयबो गावबागाव माइ दुब्लियाव आलारि बाथि फोजोंनाय जायो। बिनि सिगां जों नखरफोरखौ फोसाबग्रोना लाग्रोनांगौ, जेरै जि जोम सुस्रांनाय, न' बां, इसिं अखं, बाख्रि आरो बाथौ थानसालिखौ गोथारै लिरस्रांना लानांगौ। बिनि उनाव बाथौ गुदियाव आलारि बाथि फोजोंनानै आफा इसोर बोराइ बाथौखौ सुंग्रिहरग्रोनांगौ। बिनि उनावसो मोनाबिलि सान हाबनाय लोगो लोगो बयबो गावबागाव माइ दुब्लियाव थाइगिरखं एबा थालिर बिखंखौ गासा महर होनानै गासाखौ फोजोंनाय जायो। थाइगिरखङा खंबा थानाय बिखंखौसो जेवारि महरै बाहायो। बे फोरबोखौनो खाथि गासा फोरबोबो बुंनाय जायो। बर'फोरा माइ आबादजोंनो सोदोमस्रि मोननाय हारि। गुबैयै माइ आबादखौ बिथा खालामना जिउ खांनाय, आबाद मावनाय, आबादखौ जोथोन लानाय, मान बाउनाय आरो रैखाथि होनाया गोनांथि दं। माइ आबादनि मादाव माइसालि, माइमा, जोसा, माइब्रा, जाय माइ आबादफोरखौ आसार, सावोन, भादोर दानाव मावनाय जायो, बैफोर माइफोरखौनो गुबै आरो गाहाय माइ आबाद होननानै गनायना लानाय जायो। बैफोर माइफोरा आसिन दानाव थरायनानै खाथि दानाव ओंखारनो लायो। मुलुगनि गासैबो जिबि, बिफां-लाइफां, माइ माइरं गासैबो आफा इसोर बोराइ बाथौजोंनो सोरजिहरजानाय। जोंनो जानाय राहा दौग्रा माइ माइरं आरो ओंखारनो लानाय माइ फिथाइया रन्दै बरहा जानायनि थाखाय आरो जेबो बेमार आजार जायाजासे मोजाङै माइ फिथाइ मोननायनि थाखाय सोरजिगिरि बोराइ बाथौखौ आरज खालामना गासाखौ फोजोंनाय जायो। बिनि अखानायै फुंबिलि समाव नखरनि गाहाय आइजोआ दुगैस्रां लोबस्रां खालामना सेवारि गंसे लाफाना माइ दुब्लियाव जेराव माइ गासा सावदोंमोन बैहाय थांनानै माइ गसाखौ सेवारिजों नाग्लेम नाग्लेम होनांगौ आरो गासा सावनाय थाइगिरखङाव थालांनाय थाव गुबैखौ माइ गासायाव फुनखो फुनखो होनांगौ। मानोना बेबायदि खालामोब्ला माइ फिथाइया बरहा जायो होननानै फोथायनाय दं। खाथि दाननि 1 खालार खालि बयबो गावबागाव नखराव माइनाव फोरबोखौ फालिनाय जायो। बे सानखालि नखरनि गासैबो फुंबिलि समावनो दुगैस्रां लोबस्रां खालामना बाथौ बिथाखौ लिरस्रांनानै बाख्रि दरखं, इसिं न'खौ लिरस्रांना साखोन सिखोन खालामना बावथायखौ बावनांगौ आरो नखरनि लांगोनायाव थालिर बिफां फांनै गायना बिनि गुदियाव आलारि बाथि फोजोंनाय जायो। बावथाय बावनाय समाव बाथौ बिथायाव अन गुन्दैजों सारस्रांना लानानै लाइजौ लाइ बना गय जरा, फाथै जरा बायदिसिना बावथाय बावना आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावना बिबार दाइनैसो बावनानै नखरनि गासैबो सुबुङानो माइनाव फोरबोनि मुङै आफा इसोर बोराइ बाथौखौ आरज गाबना खुलुमनांगौ। गावबागाव नखराव बयबो माइनाव फोरबोखौ फालिखांनायनि उनाव गामि, बियाब आरो जिल्लानि बाथौ थानसालियाव माइनाव फोरबोखौ फालिहैनाय जायो।
दौरि दौसि आसारि बयबो फुङावनो दुगैस्रां लोबस्रां खालामना बाथौ थानसालिखौ लिरस्रांनांगौ आरो धोरोमारि फिरफिला बिरहोनाय जायगाखौ लिरस्रांनानै लानांगौ। दौरि दौसिया लिरस्रांनाय खामानिखौ फोजोबखांनायनि उनाव लथासे दै गोथार लानानै गामिनि नखरफोराव नखर नखर हाबना दै गोथारजों सारस्रांहैनांगौ। माइनाव फोरबो फालिनायाव माखासे खानानै दोनखानाय नेमखान्थिफोरखौ बाहायनानै जों माइनाव फोरबोखौ फालिलांनाय जायो। माइनाव फोरबोनि बागै आं आंनि बुंनो गोनां सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।